लोगोफोर जोंहा न'आव थांलायनोसै बासाव गाखोबाय माने बास गाखोनायखौसो लाखाबाय आरो जोङो माने उनावहाय लाबोनो थानदोनो लाबासो आरो जोङो न' फारसे मास मोनसेनि उनावहाय न' थांगोन जोङो जि एक्साइटेडखा न'आव थांनो Yes, नंगौ न'आव थांनायनि खुसि दोंनो भिडिअ लानो बावगारलायदो आरो आं दहाय नोंखौ बुंनांगौमोन ओमफ्राय उनाव ओंखाम जानो ओमफ्राय दायो जोङो तेजपुरनि थांग्रा बास माने गाखोना दङ आरो जोङो एसे नायलांबाय थादों जोंनि गामिया माबायदि जादों नायनोसै मा नायलांगोन दा बिदिबा गारिबो गाखोनो हागोन हाया मिथिया आरोना सानैबो गाखोनो हानो नागिरा होमबाबो थांसै खोरखि सिगाङाव जखौबाय बारसिन सुलायनो थांसै जों दा नायलांबाय था थांथार नामा जाथारबा जास्राया थांसै थांनायनि भिडिअ लादो आरो मोनसे होबावदो ओइ गाहायनिफ्राय फैनानै गोजौ थांसिगोन आरो नालाय इयो मिथियालै नुजोबबावलासो फाइनालि गामि सफैबाय लोगोफोर थांबाय ओमफ्राय माने गारियाव मानसिफोर दंसिगोन नालाय दिन्थिनो हायासै आरो ओमफ्राय गारियावहाय जा उन्दुबाय जोङो सानैजोंनो ओमफ्राय भिडिअखौनो लाबोनो मोनासै आरोना अयथासार उन्दुनो ओंखारबाय आरो ओंखामबो उखैबाय जानानै दायो मोनसिगोन नै फोरा ग्रिन जाजोबना दंजोबथारो हाग्रा बंग्रा जाना दं बोरैबा मेसें बोथोरबाबो दैज्लां बायदिसो जाना दं आरोना माथोआनो फैला आंना माथोआनो जि भइसआनो बोरैबा खाराब फैखाबाय थांसै आरो मामा बाबायाबो टाउनावसो दङ दा आं हारसिंसो जाहैगोन मा मैगं मा ओंख्रि संना दोनदो जाहैनोसै अमा बेदर बिबार मर्निं लोगोफोर नै आङो दासो सिरि मोनदो सिखारदो माने हाथाय हुखांबाय आरोना ओमफ्राय सिखारबाय न'आव फैनानै गोबावमानि उन्दुबाय टेनसन गैया नालाय ओंखायनो उन्दुबाय आरोना ओमफ्राय सिखारनानै बाबायाहाय स्कुल थांनो ओमफ्राय माबा एवनो नागिरदों माबा मोनसे नालाय नै जिगाबनि मैखुन ना मैखुन होनो बेखौ जागोन आरोना बेखौ माबानोसै आङो आरामसे फिसा सायनानै संसै आरोना मैखुन जानो सोर मोजां मोनो लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहर दे प्राय मानसिखौनो माने आं बे मैखुनफोरखौ जानो बिराद गोथाव मोनो होननाय खोनायो आरोना जिगाबनि मैखुन आरोना बियो न'नि जिगाबाव बेरनाय न'निया बेरदोंना बेराखै मिथिया बेयो बायनायसोनो खिन्थु मामा मोना खोमा बिबार दानगासिनो आरोना मामाजों बाबाजों बेखौ आं एवनोसै आरो आरामसे फाजि इनिखौ दानबाय आंहा आरो ए इसानियालाय मानो दानाखै
दांग्रायानो गैयाबा दा बाजैयासो दानगोन दा बाजैयाव आइयावबो बिराद बुरजा दं फिसा माबायदि बारो खोमा बिबारा खाथियाव देखायनो र' नै बारस्रालायबाय ने दान इथिंबो दंजोबोमोन आरोना जोंहानिया लारि लारि नै इयावबो दानखांबाय लान्थ'थ' जाबाय बेबो दानखांबाय नै बेयावबो दंमोन इयावबो दानखांबाय ओमफ्राय इथिंबो दंमोन दानखांजोब्बाय आरो बेलाय जोलासो बेलाय माबायदि बेबो बेलेगथार नाय खोमा बिबारानो बेलेगथार इयो जा बुरजा दंखायोमोन आरोना बेयाव ओमफ्राय दानजोब्बा मैया फानबायखावसै आरो दिनै फुङावनो सिखारना दानबाय आरोना ओमफ्राय लाया दुन्दियाबो खानानै जानांगौमोन दिनै खाना सानदोंमोन आं टाइमानो गैला मुला मुला खुनानै एसां अखा मोनबाय बा दुन्दिया रजायासै न' दुन्दिया आयौ गदायफोरमोन आं आंहालाय आरो दुन्दिया रज'सोबाय दा आंना दुन्दिया लांगोन होनना जालायदोंमोन अखायानो अखा फांसे फांनै रज'दोंमोन सेस जाबाय ओमफ्राय नै दालासे माखौलाय फानलांगोन नामा फानलांगोन मायाव लांगोन बाजाराव ओमफ्राय नै माथो फानहैगोन होनबालाय ए बाजाराव बावनांगोन आङो बाजाराव लांसोयो मानसिफोरा मोनसे बुस्थु देखायनो आरोना लोगोफोर माने मा होनो आं न'आव फैयाथ' मास मोनसे जाबाय नालाय ओमफ्राय आं न'आव फैयो मास मोनसे जाना थानायावनो जाबायदि समायना जाना थाबाय आरोना माने आं गायनाय आरो ओमफ्राय नायदो मा बुस्थु नै बेनो लोगोफोर मानि प्लेन्ट ना मा बुङो आं गायना होदोंमोन आरोना बेखौ गुबुननिफ्राय लाबोनानै ओमफ्राय जा समायना मोनबायलांगासिनो नै बेखौ ओरै मोनबाय होनसै आरोना ओरै समायनाहै ओमफ्राय जा समायना जाखादों आं गैयियावनोथ' जा समायना जाना थाखाबाय गुवार जाबाय आरोना बिलाइआबो आरो बेनिख्रुइ गुवार जासिनबावोनो ओमफ्राय जा मोजां मोनबायखाबाय माने फार्स्टआव थानो नागिराखैमोन ओंखाय बेयाव ब्लेक टिप आथा होना होदोंमोन आरोना सिथाबना होदोंमोन ओमफ्राय थांबाय आरो जा मोजां दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट सेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो इउटुब चेनेलनि लोगोफोर आरो फेसबुक पेजनिया फल' खालामना होदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय